दैदेननि हिनजावाबो ओरैबायदि मोजां ओरैबायदि सेक्सि नुयो दैदेननि हिनजावखौहाय आलुआ लामारसिगोन आं मैयाहाय आं दैदेननो आं फन खालामदों ओमफ्राय माने आं माने बे दैदेनखौबो दा बिनि हिनजावा जायबा हिनजाव गिबि बियो मा गाज्रि मोननानै दङ मानि थाखाय होनबा बे सासे हिनजावजों जाया दिनैबो जों थालाय दिनै गाबोन थांलाय जोङो मा ताबिस साबिस थाबोलायनाय निजिरानि रुमावहाय बेखौ फिसा खोथा जायो हा ताबिस साबिस थाबोलायनाय आं बिनिखायनो मा बुंदों आं दहाय माने मैयाहाय हरावहाय आं कल खालामदोंमोन आं बुंदों जे दैदेननि हिनजावखौहाय मादै नोङो बे दैदेनजों थानानै नों लाब गैया नंगौना नङा बे सासे गुन्दा टाइपनि मानसि नंगौना नङा हा माने गुन्दा टाइप माने ओरैबायदि गुन्दा सिगाङावथ' मा 10 बोसोर ना 12 बोसोर हिनजावसाखौ ना माबा मोनसे खालामनो होननानै जे जेल जे जादोंमोन बै समावहाय बे मा जागोन माने बिनिखायनो मा बे हिनजावा एसे गाज्रि मोननानै दङ आरो मादै नोंथांमोनाहाय नैबे डिसिजनखौ बोरै मोनदों हा एक्सुवेलि आं दैदेननि हिनजावखौ नैबे आलुआहाय लाबोसिगोन नोंथांमोनाहाय थाबैनो हाबाखौहाय मोनजासिगोन हा आं मा लाबोबाबो हाबायावहाय दा गोबां मानसिफोरा सोंगोन लामानि गेटआवहाय एक्सुवेलि आलुआथ' दैदेननि हिनजावखौ लाबोगोन बेथ' निश्चय लाबोगोन खिन्थु हाबायावहाय गेटआवहाय मा लिरगोन गोथार जुलि खालाय जुलि गोथार जुलि बिसोर खालाय गैयाबा मा जानो आंथ' गोथार दङा स' आंनि थ्रुयैहाय गेटआवहाय गोथार जुलि लिरनाय जागोन स' आरो मादैमोनखौ आं सोङो दैदेननि हिनजावखौ नैबे आलुआहाय लानाया गाज्रि जादोंना मोजां जादों नोंथांमोना आंनो कमेन्ट सेक्सनाव खिन्थालाय एक्सुवेलि दैदेननि हिनजावाबो ओरैबायदि मोजां ओरैबायदि सेक्सि नुयो दा मा होनो गावनि एसेबां मोजां हिनजाव थानानैबो बेनो मा बेलेगफोरनि हिनजावफोरखौ नांबाय थागौ दैदेननोहाय हा मोजां एक्सुवेलि मानसिफ्राहाय मा दैदेन बायदि मानसिफ्रा दैदेन बायदिल' नङा दैदेन बायदि माने गोबां लाख मानसि दङ माने गावनि हिनजावखौहाय मोजां मोनो ओमफ्राय बेलेगनि हिनजावखौहाय मोजां नुनाय राइट बैबायदि माने इसोर सानो खोमा दां बिनि हिनजावथ' आंनिफ्रायबो एसे मोजांसिन बिनि हिनजावसो बिराद मोजां जागोनलै बिनि हिनजावसो बिराद ताजा सेक्सि मजा तो इससे तो बहुत मजा आएगा बिराद समायना वाव क्या सुंदर क्या बड़ा बड़ा क्या फिका बैफोरबायदि आरो ना बैसांमोना मा दैदेनमाहाय बैफोरबायदि सानो बे आं नोंसोरखौ बुङो नोंसोरनि हिनजावफोरखौबो नोंसोर साफा दोनलाय नोंसोरनि हिनजावफोरखौबो नोंसोर जोथोन लानानै दोनलाय एकदम साफा ओरैबायदि क्लिनाव दोनलाय नोंसोरो हा नोंसोर जाहोनो लोंहोनो हाया जि मोजां गंसे गानहोनो हाया लेथ्रा फेथ्रा साबोनखौनो बायनो हाया सोरबाथ' केला बैफोरबायदि हिनजावा मा साफा थागोन मालाय बिसोरा साबोन होयो दुगैनो थाखाय गाइखेर बायदि एकदम साफा चिका साबोन होयो मालाय दामि बुस्थुनि होयो नोंसोर मा घन्टा होयो हा अब्ला हिनजावा बबेनिफ्राय साफा जागोन ओमफ्राय जायनि हिनजावाहाय माने पुरा साफा थागोन आरो देलायनानै बैनि हिनजावखौहाय मा दैदेनमोन बायदिहाय लब जाहैनानै मा बैसोरखौहाय जानो थाखाय माने चान्स लायो आरो नङा दैदेनमोन बायदिया मा बिसोरबायदि हिनजावफोरखौहाय जानो थाखाय माने चान्स लायो बेफोरबायदि खोथा आरो स' आं बिनिखायनो बुंदों दैदेनमाबो बेफोरबायदि नङा बिराद माने बुरजा लाख मानसि दङ गावनि हिनजावखौहाय साफा दोननाय आरो बेलेगनि हिनजावखौहाय मोजां नुनाय जोंनि बर'नि गेजेरावहाय माने बियो हिनजाव दंखायो अब्लाबो बे हिनजावखौहाय बेलेगनि हिनजावखौहाय मोजां नुहुरदों आरो नोंनि हिनजावखौबो नों सेक्सि थाहो नों साफा दोन मानो मोजां नुवालै बै हिनजावनिफ्राय नोंनि हिनजावखौ साबसिन नुगोन बैफोरबायदि खोथा आरो खोथाया जाहैबाय स' आङो मा दैदेननि हिनजावखौहाय नैबे आलुआहाय लाबोसिगोन माने नैबे सप्तायाव लाबोगोन आङो नैबे सप्तायाव लाबोनानै आं हाबा खालामनाय जासिगोन स' आरो मादैमोनाहाय नैबे डिसिजनखौ माबोरै मोनदों आंनो कमेन्ट सेक्सनाव खिन्थालाय दैदेन निजोरा खनजिता फिसाय आरो दैदेननि हिनजाव बैफोरबायदि मानसिखौ सापर्ट खालामग्राया रावबो नङा नोंसोरनो मिथिबायना नोंसोरनो बेयावहाय बिसोरखौ नायनो लागा मा दरकारमोन बेयावहाय बेसे भिउस थांदों नाया माने 8 लाख दाथ' नै बेसे जादों 12 घन्टाल' जाबावदों 12 घन्टाल' आरो दा सानसे जानोबा हरसिम 1 मिलियन 2 मिलियन बेसे थांगोन हा बिसोर ड्रामाखौ नायनो थाखाय ओरैबायदि मानसिफ्राबो शेयार खालामदों बाप गोबां मोजां मा बैफोरबायदि खोथा नङा बिसोर माने मोनसे ड्रामा लाबोयो राइट जेब्ला माने पेजआवहाय माने भिउस फैया अब्ला बिसोर मोनसे ड्रामा लाबोयो मोनसे कमेडि जेरै बिनि नामानो कमेडिखा हा बिथांमोना ओरैबायदि एक्सुवेलि मोजां भिडिअ होबाथाय नायग्राबो गैया बे राइट मोजां भिडिअ होबाथाय नाया दै बिराद जोंनि बर'नि गेजेरावहाय मोजां भिडिअ होबाथाय बारा नायबाङा मानसिफ्रा जेब्ला इसोरबायदि आल-फाल जि भिडिअ होगोन अब्ला फोरबो कमेन्ट खालामगोन ओरैबायदि नायग्रा मानसि थागोन आरो बैफोरबायदि खोथा हा दा बिसोरो मा जादों ओरैनो ड्रामा खालामफ्लादों राइट ड्रामा माने ओरैनो खालामफ्लानाय बायदि जाखागोन बेथ' नंगौना नङा अबे घन्टा अबे रियाल बिसोरो हा ओमफ्राय एक्सुवेलि बिसोर ड्रामा खालामदों रियाल खालामदों जियानो खालामदों बिसोरखौ माने एसे अभार जाबाय गामिनि गावबुरा सेक्रेटारिफ्रा मा नायनानै थागोन बिसोरखौहाय गामिनि सेक्रेटारि गावबुरा माने बार वार्निं होखाबाय बिसोरखौहाय बार वार्निं होबाय मा जानाय एबारनिफ्राय बिसोरखौ ओरैबायदि खालामदो
जे माने मबाइलखौनो दांनो हायो आरो ससियेल मिडियाआव माने फैनो हाखाथारा डाइरेक्ट बेन डाइरेक्ट बेकआउट माने डाइरेक्ट मा बैकआउट डाइरेक्ट बेकआउट खालामनानै दोनखादों मानोना जेबो लाबानो गैया बेफोरबायदि मानसिखौहाय मिथिबायना बैफोरबायदि खालाम गामियाव मानसि दंना गैया सेक्रेटारि गामबुराफोर बिसोरखौ मा जुदि मोनसे जुदि भिडिअ लाबोयो गोरोन्थियावबो जुदि मोनसे भिडिअ जुदि आपल'ड खालामफ्लाङो अब्लानो बिसोरखौ लागायहै बिसोरखौहाय न'आव थांनानै बैफोरबायदि मा एक्सुवेलि खालामनांगौ बिसोरना माने मा भिडिअखौहाय अभार जाबायलै मानसिफोराहाय आजिखालि मा अभार जाबाय एक्सुवेलि बेफोरखौबो मा बुंनो नंगौना नङा भिउस फैनायनि थाखाय खालामदों खोमादां एक्सुवेलि दा मोजां भिडिअ माने माथो मोजां भिडिअ होयोब्रा एक्सुवेलि भिउसआथ' फैनाया खिन्थु मा माने एबार बाराद्राय फैबाय आरो माने सिगां मा मोजां भिडिअबो इसोरखौथ' मोजां भिडिअबोथ' होनाय नुवाखै अब्लाबो मा एसेबां बेफोरबायदि भिडिअ होबावो नांलाय खमलाय माने थाखायो बिसोरो थाखायो ओमफ्राय बिसोरना मा हौवा हिन्जाव जेबो सिन गैला माने सोरनि हिन्जावखौ सोर लादों बैफोरबायदि मा बिसोरना माने सानै साथाम मानसियाहाय जेबो सिनानो गैला नोंथांमोना नुगारो माथो ससियेल मिडियाआव माबोरै बिसोरो बैफोरबायदि खोथा आरो एसे लाजिनांगौ बैसोरखौ नुनानै एसे बर' मानसिफ्राबो एसे बर'फ्राबो लाजिनांगौ मानि थाखाय इसेबां बेफोरबायदि लाइभ हगारनानै होखो बेयो खनसेथ' होजाखाबायमोन इसोर होजायाखै खोमादां इसोर होजायाखै खोमादां येस माने मा ओमफ्राय बे सासे मानसि आंखौ मा खालामदोंब्रा नायफैदों जे माने भिडिअ बानायनायखाय नुवाखै खोमादां मानसिया इधराव कुछ बोलो इधराव क्या है लाफड़ा क्या चल रहा है माने लाभ ये देखो क्या कर रहा है ओमफ्राय बैफोरबायदि खोथा आरो ना दा बिसोरखौहाय माने मा बेकआउट खालामनानै गामिनिफ्रायनो होखारनांगौ खेला जुदि आरो मोनसे भिडिअ होबावोबा अरे भाई बादायलाय बालै जुदि इसोर भिडिअखौ बानायाबा जोंबो बबेनिफ्राय कन्टेन्ट मोननोलै खेला नंगौना नङा जोंबो बबेनिफ्राय कन्टेन्ट मोननो सब बानायबाय थानो हो गोसोबायदि खालामबाय थानो मा जायो मा जाया जों खालि कन्टेन्ट मोनबानो जाबाय आरो जों खालि कन्टेन्ट नांगौ बास काम खतम ना मा होनो आदै आरो मादैमोन 5,000 बायनो नागिरदों दैदेनाहाय सासे हिन्जावखौ ओमफ्राय बे हिन्जावा बुंदों 5,000 बा जानाय नङा आङो बारा नांबावगोन आरो भाई नोंनाबोसो मा बेसे मोजांलै बे बुस्थुआहाय 5,000 होदों बिराद मोजां आंथ' नोंनो 200 थाखासो होबावगोन आङो 200 थाखा मिथिबायना बेफोरबायदि गेसाव गोफोन बुस्थुफोरावहाय दैदेन खनजिथा आरो निजिरा राइट नोंसिनावथ' गोबां मोजां रेकर्ड दंखायो नोंसिनावथ' भाई नोंसिनि बायदि भाई रेकर्ड जों माब्लाबाबो जों खालामफेरनो हायाखै ओरैबायदि मोजां रेकर्ड नोंसिनावहाय जोंखौथ' बाद हो जोंनावहाय नोंसिनि बायदि मोजां मोनसेबो रेकर्ड गैया राइट ओमफ्राय दा गोबां खोथा माने बिथांमोनखौ आं दा साननाय बायदिब्ला नोंसोर मा हिन्जावखौ फाला बदल इउज खालामलायबाय थायो नामा नोंसोरो नोंसोर मा हिन्जावफोरखौहाय माने फाला बदल बेनि हिन्जावखौ दिनै हरसे ओमफ्राय नोंनि हिन्जावखौ बियो हरसे ओमफ्राय जुदि बे हिन्जावफ्रा जुदि मानियाबा बैखौहाय हरसे बैफोरबायदि मा खालामलायबाय थायो नामा नोंसोरो ओमफ्राय दा निजिरा मादैयाहाय बुंदों दा बेबोसो खम मोजां मानसि बेनावबोसो खम मोजां रेकर्ड दङ बापारे बाप बिराद मोजांलै नोंसोरो मानसिफ्रा बिराद मोजां बिराद बाख्नायथाव ओमफ्राय बिसोरनि कन्टेन्टफोरा एक्सुवेलि मा नायबाय थागोन मानसिफ्रा हमना मोनासै बुरबकफ्राहाय ओरैबायदि भिउस फैयो बिसोर भिडिअ बानायबाथाय ओरैबायदि बिसोरनि नांलायनायखौ ओरैबायदि नायनो फैयो आरो बुरबकफोर उल्टा बिसोरखौ रिपर्ट मारिनानै बिसोरनि पेजखौहाय खतम खालामो ना मा खोथा बुङो बेफोरबायदि दा खालाम बेफोरबायदि खालामबा आरो नैबे आलुआबो मा एसे गुन्दै रानहैगोन आरो बैफोरबायदि खोथा आरो खालामनाङा जालायबाय थानो हो जों मा कन्टेन्ट मोनबानो जाबाय आरो जोंथ' नोंथांमोनाथ' मिन्थिखायो जों मा बैफोरबायदि मानसिखौसो जावो जाय मानसिया मोजां भाइराल जायो जों बिसोरखौ जों जानो होआ नोंसोर मोजां भाइराल जा जों जावगोन न बिसोरना मा नाम्बार 1आवहाय थाखायो राइट भाइराल जानायफोराव आरो बिसोर नङा आरो बर'नि गेजेरावहाय गोबां गोदान मदार्ननि भाइराल फैलाबाय थायो मिथिबायना जों बानायनोसो जों बाबावो जों खायसे मानसिफोरखौ जों बाथिबाव आरे भाई बेसे बानायनो राइट ओमफ्राय दिनै माने ताबिस थालांलायदों होनदों निजिरानि रुमावहाय दैदेननि ताबिस माबा आलबाल आन्दारपेन्ट माबा माबि माने मा बुङो बेखौहाय ड्रागन मा बुङो बे गोलाव बिलुन बायदिहाय बैफोरबो माने मोननै मोनथाम दंलायलायोनो बिसिनाफोरावहाय गोबां माने साननांगौ बाथ्रा ओमफ्राय बिथाङा बुंदों 5,000 थाखा बिदोंमोन आंनावहाय बायनो थाखाय 5,000 थाखा ओमफ्राय दैदेनाहाय बुंदों दैदेनासो बुंदों आं बायनो नागिरदोंमोन 5,000आवहाय नों खिन्थु होआखै दै नों आंखौ सिनायाखै आं हले जाला माला मानसि नङा आं हले डेन्जारसो बैफोरबायदि दैदेनाहाय बुंहरबावलायो आरो निजिराखौहाय ओमफ्राय निजिराया बुंदों बायदिसिना खोथा ओमफ्राय निजिरायाबो बुंदों जे बेनावहाय गोबां फैसा दं 50,000 थाखा दिहुनदोंनो बेंकनिफ्राय आरे बाप
50,000 टाका दिनैहाय आलुआ जोनोमावहाय नुफेराखैनो 50,000 टाकाया सयथि बुंदों आङो आलुआहाय मा बैफोरबायदि मा भिक बिनासो थायो राइट बैफोरबायदि भिक बियो नोंथांमोनाहाय नायनो हागोन जोंनि आलुआहाय भिक बिनानैबाबो दिनै मा 50,000 टाका खामायनो हायाखै जोनोमावहाय बिसोरो मा मावोलै मा मावो बिसोरो आदां गादां थालाबाय थायो बैजोंबा माने माबोरै खामायो बिसोरो माबोरै खामायो मानिफ्राय एसेबां फैसा मोनो 50,000 टाकायाथ' मामुलि नङालै फिसा फेनला नाम्बारथ' नङा 50,000 टाकाया होमबा बे मादै निजिराया अबेनिफ्राय फैसा मोनखो एसेबां गोबां सानांगौ बाथ्रा जोङो ना मा होनो आदै आरो मादैमोन स' 50,000 टाकाखौ माने गोबां सानांगौ बाथ्रा जों दिनै जुदि 50,000 टाका खामायनांगौबा जों दिनै बोसोर दिनै जों 100 200 500 1000 बोसोर लाख बोसोर मावनानैबाबो जों दिनै मा 50,000 टाकाजों खामायनो हानाय नङा अब्ला बिसोरनावहाय अबेनिफ्राय एसेबां फैसा फैयो 50,000 टाका 5,000 टाका आरे थाइसे थाइनैनिथ' खोथायानो फैया 100 200निथ' खोथा मायाव फैया 50,000 60,000 1 लाख 2 लाख औ माय गड अबेनि फैसा मोनदोंलै एसेबां मा मावोलै नोंसोरो खामानि मावनायथ' मोनसेबो नुवा नोंसोरखौहाय मोनसेबो खामानि मावनायथ' नुवा खालि न' सिंल' थानायल' नुलाबाय दे नोंसोरखौहाय स' बिथांमोनखौहाय ओमफ्राय बिसोरो मा मानसिफोरखौहाय बुरबकसो खालामदों ना भिउस फैयिनि थाखायसो बैफोरबायदि ना गोदाव सोराव रायलायफ्लाबाय थादों मा बुंबावनो आरो ना दा दैदेन कनजिता निजिरा ट्रेन्डिंआवहाय गोबां मोजां मानसि बिसोरो गोबां मोजां मानसि बिसोरखौ मा सापर्ट हो आरो आं बुंलायनांगौ गैया आरो गोबां मानसिफोरा मा बिसोरखौहाय सापर्ट होखायो नुवाखै माबोरै फलोवार्स बारायो बिथांमोननाहाय बिसोरनाहाय माबोरै फलोवार्स बारायो नुवाखै मोनसे ओरैनो गोदाव सोराव भाइराल जाफ्लादो ओइ खनसेबो मा फट' मोनलायो निजिरानिहाय मा भाइराल जादोंमोनलाय माबा थाव बथल ब्लेक कब्रा ना माबा फुनबाय थानायाहाय भिडिअ कल खालामनानै हौवानि खिन्थाव हरबाय थादों फुननानै गावनि बुस्थुआवहाय गावनि टाइगार फिथाइ एबा गावनि बेलुनावहाय फुननानै खिन्थाव हरबाय थानाया मा मुलि बेबा मा एप्लाइ खालामदोंमोनलै पात्ता गैया दा बे आदै जोंनाहाय मा आलफ्रिदाहाय जा प्रमोसन खालामबाय थायोना बिनि माबा गिदिर जानाय फिसा जानाय बैफोरबायदि बुस्थुफोरखौ अर्डार खालामनानै फुनबाय थादों खोमा दा हौवायाहाय भिडिअ कलाव नायबाय थादों बे हौवानावहाय भिडिअ कलाव फुननानै माने खिन्थाव हरबाय थादों आरो नोंसिनाहाय रेकर्डफ्रा बिराद मोजां दंलै आदै आरो मादैमोन नोंसिना बिराद मोजां रेकर्ड दं ओइ साबास बानायबाय था मोजां लाइभआव बारायलां आरो बैफोरबायदि मानसिखौसो मा एक्चुअलि बर'फ्राबो सापर्ट होखायो बैफोरबायदि मानसिखौसो एक्चुअलि बर'फ्राबो सापर्ट होखायो मोजां सापर्ट होलाबाय था जों आरो मा जों कन्टेन्ट मोनबानो जाबाय स' आदै आरो मादैमोन थेंक इउ सो माच लाभ इउ अल अफ इउ दैदेनखा आं बुंगोन बियो पाक्का सासे हिनजावजों मालाबाबो बे गोजोना सासे हिनजावजों बे मालाबाबो गोजोना जुदि नोङो बे ताबिसा जुदि नोंनि नङामोनबा बेयावहाय बोरै फैगोन नोंनि आखायावथ' खमसे खम 10ता ताबिस थायो नोंथ' माने मानसिया नों मा एसे जादु सिस्टेमनि राइट नों मा रायगोन माने मानसिफोरखौहाय नों जानोबो रोङो खोमा दां ओमफ्राय सिंफोरावहाय ओमफ्राय निजिरा नोंखौबोथ' मोजां बुंनो हाया नोंबोथ' सेम टु सेम बाट अल माने गासिबो सेम नोंसोरो नट डिफारेन्स सेम बाट नट डिफारेन्स खिन्थु सेम सेम नोंखौबोथ' बाख्नाय जाया ओमफ्राय खोथाया जाहैबाय नोंसोरो एक्चुअलि ससियेल मिडियाआव मा मोनखांदों नोंसोरो थां नोंसोरो बायदिसिना जालायो ससियेल मिडियाआव होनो मा दरखार नोंसोरो राइट ससियेल मिडियाआव मा खिन्थादों माने जेनेबा दन खिन्थादों नामा नोंसोरो ससियेल मिडियाआव माने फैनानै जे सासे हिनजावखौ नोंसोर बुफैनानैहाय गावखौनो माने दन खिन्थादों नामा दैदेन मा बेफोरो आरे भाई नोंनो डेन्जार मानसिया नों गुबुनखौ नों मा गाज्रि होननो नोंनो खात्रायावहाय दङ नोंनो डेन्जारावहाय हिनजाव लफायग्रावहाय नोंनि हिनजावाबोसो खम डेन्जार जागोन नोंनि हिनजावाबोथ' सिगां बेंग्रिमोन खोमादां खिन्थु नों ओरैबायदि दा फोरोंबाय बा बुलायनांगौलै डेन्जार दा नोंनि हिनजावाबो बारे बाप ओमफ्राय बे निजिराखौबो मा बाल मोजां बुंनो बेफोरथ' डेन्जारसो मानसियाहाय नोंसोरखौ माने मा सासेबो माने मोजांखौनो बुंजाया आरो नोंसोरखौहाय आरो गोबां मानसियानो बा नोंसोरखौहाय एक्चुअलि बेथ' थाखायो एक्चुअलि ससियेल मिडियाआवहाय खामानि मावो होननानै बे हेडफोराबो थाखायो यस राइट आं बेखौ मानियो खिन्थु नोंसोरखौ जे बांसिन जे हेड खालामो जोंनावबो दं आंनावबो दं आलुनावबो 10% हेड खालामग्राया खिन्थु नोंसिनावबो जे एसेबां दङ मानि थाखाय साला नोंसोरखौ मा खालामनांगौ मिन्थिबायना नोंसोरखौ सासे हमै ओरैबायदि दामनांगौ आदै जन गारजि आं नोंथांखौ बुङो मा माने इसोर मा सोलिगासिनो आदै जन गारजि आदै जन गारजि बिथांमोनाहाय मा सोलिगासिनो नोंथां माने सिरि लागाय होया माने इसोरखौहाय एक्चुअलि आं गोजानाव दङ बेंगालराव दं इसोरखौ आं दा जेबो खालामनो हाया माने थांलाय फैलाय गारि भारा बेसे मिन्थिगौ बेंगालरनिफ्राय थांलाय फैलाय 20,000 टाका थांलाय फैलाय अब्ला बे फैसाखौ अबाव मोनगोन नोंसोर खाथि खालायाव थानाय मानसिफोराहाय मा खालामगासिनो माखौ नायना दं ओमफ्राय दैदेनआ मा बुंदों हिनजावखौहाय होख्लाय मा नायबाय थाखो होख्लाय आं केस लारिगोन बारे बाप ओरैबायदि ना नोंसोरो
हैस लाजिनाय मोनखांदोंलै नोंसोरनि थाखाय लाजिनाय मोनखांदों नैबे आलुआहाय मिन्थिबायना साला माबायदि ओमफ्राय गामियाव एक्चुअलि मानसिफोर दंना गैया आदै आरो मादैमोन आं जुदि दैदेनमोननि जुदि गामिनि जुदि सोरबाफोर जुदि पाब्लिक एबा गामबुरा मानसिफोरा रायजोफोरा नायदोंबा नोंथांमोनाहाय मा नायनानै दं बिसोरखौहाय साला होखारहरा माने बिसोरखौ गामिनिफ्रायनो होखारहरा माने बिसोरखौहाय हा गामिनिफ्रायनो मा बुङो बेखौहाय बैकट खालामनानै दोना माने बिसोरखौहाय होखारहर केला माबायदि मानसि दोनदों नोंथांमोनाहाय गामियावहाय माबायदि मानसि दोनदों बा होद आसुरित मोनदों आं खिन्थु मा लासिं सिं बाथ्रालै आयु नोंसोर मा हिनजाव सासेया थोआ नामा दैदेन नोंनो हिनजाव सासेया थोआ हा नोंनि हिनजावखौ आंनो हर ओमफ्राय नों बैफोरबायदिजों नों थालाबायबाय था नोंनि हिनजावखौ आंनो हर केला आं लागोन बाला मा मोनखांदोंलै हो सासे हिनजावा थोमारा बिसोरनि थाखाय सानै साथाम 10 जन गाहाम जोंफोरनि थाखाय साला सासेबो गैया गोबां साननो गोनां बाथ्रा बिसोर मा 10 जन गाहाम हिनजाव लानानै दङ खिन्थु जों मा सासे हिनजावखौनो मोनाखै मानि थाखायलै मा प्रब्लेम दङलै जोंनाव बेफोरबायदि हौवाफोरखौ आरो गोबां मानसिफ्रा मोजां मोनो हो साला सासे हिनजावजों मा माने मोसौ दामब्रा नामा ना सैमा अमा माने जायखौनो मोनो बेखौनो लागायग्रोन जायखौनो मोनो माने बेखौनो लागायनो थाखाय सेस्था खालामो नामा नोंसोर मा दैदेन राइट हास लासिं सिं बाथ्रा मा सैमा अमा बायदिलै नोंसोरलाय माने दन लानानै थांनानै बुहैदों बा बिराद दन खिथाथारो गावखौहाय बिराद खिथं माने दङ मोजां मानसिजों मोनफ्लाङाखै नोङो ओमफ्राय नोंथ' गुवाहाटियावबो खनसे होजादों ओइ दाख्लै भिडिअ बानायाखै होननासो नों बासिनानै दङ नोंथ' गुवाहाटियाव होजादों दैदेन हो लाजियाखै नोङो बेफोरबायदि होजानानै गुवाहाटियाव जे होजानायाहाय साला ससियेल मिडियाखौ मा होननानै साननो लाखो नोंसोरो गोबां लाजिथाव बाथ्रा आरो मा खालामनांगौ आदै आरो मादैमोन बिसोरखौहाय एक्चुअलि मा खालामनांगौ नोंथांमोनाहाय आंनो कमेन्ट सेक्सनाव खिन्थालाय एफोरखौ बारा आं बुंबाय थालालै